रबिराम नार्जारिनि बाथ्रायाव जेबो बेसेन गैया। जेबो भेलु गैया। डिक्शनारियाव गैयै गाज्रि राव बाहायो रबिराम नार्जारिया। डिक्शनारियाव जेसेबां गाज्रि सोदोबफोर गैया बिनिख्रुइ बांसिन सोदोबफोरखौ नागिरनानै बिथाङा बाहायोमोन। जायखिजाया थासारियावनो रबिराम नार्जारिया कमिटमेन्ट लानानै खामानि मावनो हाया। रबिराम नार्जारिनि खोथाखौ लायोब्ला रायजो राजाफोरा खैफोदाव गोग्लैगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। जेबो भेलु गैया। बिथाङा BPPFआव थानाय समाव डिक्शनारियाव जेसेबां गाज्रि सोदोबफोर गैया बिनिख्रुइ बांसिन सोदोबफोरखौ नागिरनानै बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ रायोमोन आरो बिथाङा बै समनिफ्रायनो दासिम समाजारि जेफोर बाथ्राफोर बेफोरखौ जोबोद सा सायै बिथाङा मावनो नाजायो आरो कुनु मोनसे सिटुएशनाव कमिटमेन्ट लानानै बिथाङा खामानि मावनायखौ आं नुनो मोनाखै। दा बेनिखायनो रबिराम नार्जारि बिथांनि खोथानि जेबो भेलु गैया। बिथाङा ओरैनो सा रायजोफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय माखासे खोथा बुङो, नाथाय बिथांनि खोथाखौ लायोब्ला दिनै रायजो राजाफ्रा बिपदाव गोलैनायनि बादै जेबो जाया। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।